आइया बैथ' आंनि गारिसोलै सोर बुन्दाजों बाइक गाखोफैलाय र' खाथियाव थांनां लाखिनानै डेन्जार लेक्सार हरनां साला ओइ र' बे जयला खाख्रेबखौसो लोगो मोनलायबाय साइज गैया बाइस गैया राननो थेंथें बाह माथो नोंसोरखौ बलिउडनि हिर'इनफोर बादि नुलायथारदों बाइकजों गाखोना फैनायखौ र' हंगारगोन नोंनि निउ बिएफखौहाय एसे मोजाङै नायनां ओइ माखौ गिदिं नायबाय थादों लामाजों फैदों लामाजों थां नङाब्लाथ' जोगगाजों लाबदे दोनगोन आं ओइ बुरबक नों आंखौ लाबदे दोननो नोंखौनो दा बाइकजों मानसिजों उल्था मोखां खालामगोन आं आंखौसो माबाव बाइकजों फैनानै दावराय थिखोनानै लाबोनो मोननायखाय बिराद साउथ फिल्मनि एक्टर बायदि मोनलायथारदों नों गावखौनो ओइ साला आंखौ मोजांसो भाषण होबावदों नोङो बोलो गैया मोन गैया रानख्रेब आदैफ्रा नायसाय खनसे जोगगासिनो बायफ्लेजोबगोन बियो बोलो गैया रानथेंथें होननानै दांनाय फैनायलै बेलुन बायदि उरायहोनां थौदो बेबि बे सैमाजों नांलायबाय थायो नामा थांदो उनावसो फस्थायगोन नोङो उनाव खानाय मेराय बेजों बुजाब्ला हाबा जाहैनानै गोदाव सोराव मानसिखौनो मुदारु साइस नुखायो ओइ बेथा मा बुंदों थौदो बेबि बे खल गाज्रिजों नांलायबाय थायो नामा मा देखौ ग नायबाय थाखो थांदो बिगुर ग नायल' जाल' सासेल' गोसोथोनाय लादोंमोन आङो बेबो सिख'नानै लांजाबाय आयो फस्थायथारगोन बे गालिया फस्थायथारगोन बे हिनजावा गालिया साला नायथारगोन आंबो देखायनो आं बेखौ खार लानानै साला जयला नङा मिथियाखै बियो सिनायाखै बियो बे न'नि थालिर बागान गय बागानखौ फाननानै गारि गोदान बायनो सां देखायनो आं बेखौ खार लानानै साला मा जाखो बेबि थौदोना आंखौ न'आव दोनलांफिनदो बेबि मानो बेबि आं दिनै बेरायनो गोसोआनो गैला बे फाग्ला जयलानि मोखांखौ नुनानैनो गोसोआनो बोरैबा मोनजोब्बाय आं थौदोना आंखौ न'आव दोनलांफिनदो बेबि दे बिदिब्लालाय नोंनि गोसो बायदिसो बेबि गाबोन बेरायफिननोसै बहाथो थाङामोन लोगोनावसो थांदोंमोन आयै लोगोनाव थांदों ना गोसोथोनायखौ लोगो लायदों नोंलाय लोगोनावसो थांदोंमोनहाय आयै नोंबो मा बुङो जानला मोनला हौवाखौ जौ लोंग्रा सिग्रेट सोबग्रा बे बाइक सायफुंलाबायग्रा बिजामादैखौ नाङा आंनो आर्मि बिजामादैखौसो नांगौ आंनो मिन्थिना लाखा गारि गोदान ना एसे जथ्न' लानांगौ गालि आंखौ गारि मटर कार गैयिनि गारना थांदोंमोन ना नोङो दालाय माथो बेनाव साखा खबनै मटर साइकेलल' दं आंनाव निउ ब्रेन्डनि कार 7 लाखनि नै दासो फस्थायसिगोन नों गालि सेंग्राफोर ओंखायनो गोसोथोलायनायाव माने गोखै जिनिसखौ गोखै फिथाइ सामथाइफोरखौ जानो नाङा गोसोथोलायनाया दानगारोनो आंनाबो बिदिनो दानगारदोंमोन गुबुन हौवाजों थांदोंमोन आरोखि दासो फस्थायसिगोन बियो सालि गालिया गारि गोदानजों एसे बेरायहैनोसैलै चलो बहाथो थांनो नागिरलायखो नोंलाय आयै आं लोगोनि बार्थडेआवसो थांनो ओंखारदों थांनानै थाब फै आरो जुदि सोरबा सेंग्राफोरजों बेरायदों मानो होननाय खोनायोबा नोंखौ लावथिया बिफां गाखोगोन थांनायनि सिगां फैखा नङाबा नोंफाजों होजागोन जागोन दे आयै नै जाम्बि बार्थडे जाहैगोन नालाय आङो नोंजामादैजोंसो बेरायनो थांसै मा एफा गोबाव जाया ओरैनो बाहाया न'आव सान हाबैनि सिगां लेंहरदों
Hei Bibi, माबा आं खिदोंमोन नालाय दिनै लेट जाबाय गाखोदो सोरबा खिनाया एथ' गोबाव जायो सना आधा घन्टा 1 घन्टा खिबासो उदैखौ सेम मोनलायलायो आंना क्लियार जायो आंना नङाबा उसुखुथु हमबाय थायो गाखोदो बैसोथ' गालि आरो गालिनि बयफ्रेन्डआ बबाव बेरायहैलायनो फैखो बिसोरलाय दिनैसो मोनसिगोन बिसोरखौ साला गारिखौ सिखावना हाद्रि बाला हाब्रु जाहोजोबना बिसोरखौ साला दिनै सिनायाखैमोन मानसिखौ साला सोर सैमानि फिसा बेलाय एथ' हाद्रि जाहोलायनाय गारि सालायनाया मालाय एफा मोजां बेरायनायाव मैला खालामजोब्बाय सालाखौ खाथियाव मोननाय मोनबा गारि थारि बुख्रुबना हरजोबगौमोनलां थौदो सना बेयाव जिरायना रायलायहैनोसै बावनो जिरायनोसै बेबी नोंनो फंसे खोथासो खिन्थानो सानदोंमोन आङो मा फंसेल' हाजार बारखौनो खोन्था खोनासंजोबगोन आङो सना नैहाय बेबी जोंहा आइया आर्मि हौवानोसो हरनो नागिरदों बिदि बाइक सिबखावलाबायग्रा सिगारेट सोबग्राफोरनो हरानो आइया आं बाइक सिबखावलाबायो आरो जौ लोङो आरो र' नोम्माजों थांना रायलायहैगोन आं बेबी नों थांनानै रायलायहैदो नङाबा आंखौ आइया आर्मि हौवानोसो हरगोन गाबोननो थांगोन आङो गाबोननो रायलायहैनोसै बेबी बै गारिया दहाय जोंखौ हाद्रि जाहोहरनायसो नङा होमबा औ नंगौथ' थौलाय सालाखौ बिगुर बिसिहैजोबनां माथो बिसोरबो बेयावसो दंफैयो आंखौ माबा बुंफैसिगोनलै बिसोरो खिन्थु साला नोंसोमोन ना रानदों दहाय गारि सिबखावलांनाया जोंखौ हाद्रि जाहोलांनाया नोंसोर सोमोन आरोखि आं एसे इमारजेन्सिमोनलै ओंखायनो होखावलांदोंमोन आं एसे मा नोंसोर सोमोन बेलाय साला मालायनि गारि सालायनानै लाजियाबो एथ' दुगा नोङो दैद बुरबक बहा मालायनि गारि जाखो आं बायबायब्रा आं बायबाय गोदोनि बायदि सानबावदोंमोन नामा नोङो बाइक गैजायै कार गैजायै बायबाय आं बेखौ केस थाखाजों सिगांनि जयला सानबावदों नों आंखौहाय गोदाव लामा सामाफ्राव आंखौ नुब्ला आंनि गारिखौ नुब्ला साइड जाखा नङाब्ला हाद्रिबो मोनजागोन हाब्रुबो मोनजागोन दोलाजोबगोनबो बा एथ' लेभेल खोथा बुंबावबायसो नोङो माथो सानदों नोंलाय जाम्बा गोदोनि जयला नंला आंबो दानि जुगनि मदार्न जयलासो जाबाय आयै मालायसो जयलाया कार गोदान लालायनो हाबाय मालायसो दासिमबो आं बेखौ गोसोथोनाय मोनबा बेजों कार सिङाव आरामसे बेरायनो मोनबायमोन आं हाद्रिबो जानांनाय नंबावासोमोन आङो बोरैबा खायदा खालामनानै जयलाखौनो लाफिनांसिगोन आङो ओइ बिबि मा सानबाय थाखो नोंलाय ओहो आं जेबो सानाखै ओइ जयला नोंना गारिया बेसेबां लाया दासो गारिनि दाम सोंनांदों गारि साला गलिदों आइया मा कारनि दाम सोंलाबायखो बेलाय गोसोफ्रासो गलिफिनखो ना माखो फाग्लि नालाय कारखौ नुनानैलाय ओरैनोबा हिनजावफोरनि गोसोखौ मोदैयाबो हमनो हानालै बारा नङा 7 लाखल' बेबी नोंबो कार बायदोना जुदि नों कार बायाबा नोंजों बेरायलाबो नोंजों फनबो रायलायलाबो आङो एफा सान्दुं गोसायावखि सोरबा बाइकजों बेरायबाय थायो बेबिलै मा खोथा बुंलाबायखो नोंलाय गारिफोरखौ लादलाबायनो हायो नामा थाखा फैसा गैयाब्ला आं बेफोरखौ जेबो मिथिया नों कार लाबासो नोंजों बेरायसिगोन आङो नोंसोरहा मा जालायो जालायबाय थाथ'दोलै आं
आं ब्लडनोसै दिनैनिफ्राय नोंनि बे बाइकआव गाखोफाला माथो आङो बेरायफालाबो आङो थादो नोङो र'लै बेबि आं दोनलांगोन ना गाखोआ माथो आं नोंनि बाइकआवहाय दिनैनिफ्राय गाखोला आङो नोंनि बाइकआवहाय